नाजागोन आरो बे बुंनायाव माबाफोर सोरखौबा गोसोआव दुखु होनाय जायोब्ला आं गिबियावनो खेमा बिखाबाय। गिबियावनो आं बुंनो सानगोन बे बिटिआर गोरोबथाखौ माने जाय दैदेनगिरि बिथांमोनहा बै समावनो माने बड'लेण्ड आन्दलनखौ बा बर'फोरनि माखासे नांगौ जिनिसखौ दाबि खालामनो रोंदोंमोन, जों बिथांमोनखौ मान होनांगोन। आरो दिनैनि बिटिआर गोरोबथाया जों दिनैसो सानसे साननैजों माने गोरोबथा खालामनाय गोरोबथा नङा, बियो बिराद गोबाव समनि मोनसे फिथाइ। आरो बेहाय गोबां मानसियानो रोजा मानसियानो जिउ बावलांनांबाय, जिनाहारि जानांबाय, जोंहा दिनै धोन सम्पति गोमानांबाय। दिनै माने जोङो बर' हारिनि खौसेथि थामोनथा रैखाथिनि थाखायनो दाबिनानै जों दिनै रां रुफा जोंहा खरस जाबाय, हा फाननांबाय, सोरबा न'खराव माने मोजाङै बिसि फिसाय गथ' अनलायनानै रायजो जानो हायासै, सोरबा हाग्रायाव थानांबाय, सोरबा सिलाय लानांबाय, सोरबा रान्दि जानांबाय, सोरबा गथ'फोरखौ फोरोंनो हायासै, सोरबा गावबो फरायनो हायासै। जोंहा बिदिनो दिनै बर' हारिया एसे माने गेरेबनानै थादों। नाथाय जोंहा दिनै गेरेबनायनि सम गैलिया। जोंहा दिनै बिटिआर एकर्ड मोनबोबाय आरो बे एकर्डजों जोंहा दिनै बे एकर्डनि सिङाव जोंहा माखासे ओरैबायदि जिनिस फैबाय। दिनै बै जिनिसफोरखौ जोङो जुदि मोजाङै इमप्लिमेन्ट खालामोब्ला, जों रायजो राजाया बुजिनानै जों बेहाय बयबो बाहागो लाजोबोब्ला जोङो थाबैनो जोङो मोजाङाव बा जौगानायाव जों थांनो हागोन गुबुनफोर हारिफोर बायदि। जोङो गिबियावनो आं बुंगोन माने दिनै बिटिआर एकर्डखौ लानानै जोंखौ थगायबाय, एबसुआ थगायबाय, एनडिएफबिआ थगायबाय बेबायदि होननानै माने जायफ्रा माने जोंजों अफिसनाव दङ, जोंखौ मोजां मोना, बिथांमोनहा दिनै बुंबाय थादों। होमबा जों गिबियावनो बुंगोन नोंथांमोनहाबो मिथिखागोन आरो जोङो माने बुंगोन माने जों बिटिआर एकर्डखौ जानायनि उनाव जों माब्लाबा बुङाखै बिटिआर एकर्डआनो बड'लेण्ड मोनबाय रायजोफोर, बेखौनो लानानै गोजोननांसिगोन। बड'लेण्डआ जानाय नंला, जों बड'लेण्डखौ दाबिला, जों माब्लाबा बेखौ बुङाखै, नङा होनब्ला? नोंथांमोनहा बेखौ माने गिबियावनो माने क्लियार खालामना लाग्रोनांगोन जे बे बड'लेण्ड नङा आरो जोंबो बड'लेण्डआ बेनो होननानै माब्लाबा बुङाखै। खिन्थु मोनसे सम फैदों जेब्ला 2018 मायथाइमोन, अब्ला जोंनि गेजेराव माने बिटिसिआव बिराद थासारिया दुंहावमोन। खालि जोंनावल' नङा, बिटिसिनि बाहेरायावबो जेराव सनितपुराव माने बिश्वनाथ सारियालियाव जेराव बर'फोर दङ, जोंनि सिलाय लाग्रा हान्जाफोर दङ बा जोंनि बर'फोर रायजो जानानै दङ, बे ओनसोलावनो जोंनियाव गिख्रंथाव थासारियावमोन। सोरनियावबा जुदि जोंखौ माने उग्रबादि होननानै बुंदोंब्ला, सोरनियावबा जोंखौ मोदाय फुजिग्रा होनदोंब्ला, सोरनियावबा जोंखौ माने जेबो रोङै जाम्बा जाम्बि होननानै नासयदोंब्ला, माने बेहायबो माने स्कुल कलेजखौ बुखारजोबदों बर' मिडियामनि, बेबादि जाहैदों। जोंनियाव माने ओरैनो मानसिफ्रा माने हा हुनि पात्ता मोनालासिनो थानो गोनां जादों। भट होनो मोन्थाय, पन्सायत इलेक्सन होनो खालामनो हायै मानो हायै बेबायदि जानानै जोंहा थासारि गोबां दङ। बिनि गेजेरावनो 2018 मायथाइयाव बे माने भारत गभर्नमेन्टआ बुंबाय थादोंमोन जे नर्थ इस्टआव जेसेबां इन्सार्जेन्सि ग्रुप दङ, थारमाने जायफ्रा माने हाथियार दैयो, जेनेबा जोंनि एनडिएफबि बिथांमोन दङ बा गुबुन दङ, बेबायदिफोरखौबो जोङो माने भारत गभर्नमेन्टआ सेस फोजोबस्रांसिगोन, बुथारसिगोन। बिसोर हाग्रायावनो दङ ना बे माने जोंनि मोखाङावनो दंफैयो ना गुबुन रायजोआव दङ ना गुबुन हादरावनो दङ, जों गासिखौ बुथारजोबगोन, हमजोबगोन, बे जादोंमोन। आरो बेनिखायनो बिथांमोनहा अपारेशन अल आउट होनानै माने बेखौ धाराखौ माने इम्पज खालामनानै सोसननानै जोंनाव होनानै माने मानसिखौ जोंनाव साफा मालाबा न'खरनि मानसिफोर, गामिनि मानसिफोर फन रायलायनायफोर माबाफोर मोनदोंबा, रेकर्डफोर मोनदोंब्ला बिथांमोनहा माने लिंकमेन होननानै सोरखौबा गावथारदों, माने सोरखौबा मा होनो इनकाउन्टार होननानै बुथारदों। बेबायदिनो बर'फोरखौ बिराद माने दा जेलफ्राव सोनानै दोनहैदों मादों, बेबायदि जानाया बारा जाबायमोन। आरो भारत गभर्नमेन्टआव जोंखौ माने जोंनियाव माने एनडिएफबिफ्रा बेसेबां दङ, बिनिफ्राय मेरला बांसिन बिथिङाव मिलिटारिफ्रा बिराद दङ। गोसो जायोबा बिथांमोनहा माने जेखौ खालामनो होनदों बेखौ खालामजोबनो हायो। आरो बिनि समावनो आरो मोनसे घटना जाबावदों, बे जाहैबाय मा, जों जेब्ला बड'लेण्ड बिबाय थादों, आन्दलन खालामबाय थादों, नोंथांमोनहा राजा लामायाव ओंखारबोदों, नोंथांमोनहा रेल लामायाव ओंखारबोदों, हांगार स्ट्राइक खालामदों। बै समाव गुबुन हान्जा माने जों बर'फोरनि अनगायै गुबुनफ्राबो बिराद बिदों, नङा होनबा? सोरनोबा कमथाफोर नांगौनो, सोरनोबा आलफाफ्राबो माबानि खालामनांगौ, मा होनो एकर्ड खालामनांगौनो, बेबायदि गोबां माबा फैदों। आरो बिनि गेजेराव जों खबर फैबाय थादों जे जोंनाबो माने बिराद हाइ लेभेलाव टक जाबाय थादों जोंनियाबो बड'लेण्ड दाबिनाय समाव। माबाय टक जानाय समाव जोंनो मोन्थिनो मोन्दों जे माने सरकारा माने सेपारेट स्टेट होनायनि माबायाव गैया आरो थिरांथा बिथांमोनहा लानो हाया, लानाय नङा, बेखौ जोंनि खोमायावबो हाबदों। अब्लाबो जों सावरायबाय थानो गोनां जादों। मानो सावरायनो गोनां जादों? मानोना बैहाय जोंनि बर'फोरनि जाय जों बिटिआर एकर्ड खालामबाय, बैनि सिगाङाव माने आलफाफ्राबो माने
एक नाम्बार पजिसनाव बिथांमोना दंफैयोमोन थारमाने जों बर'फ्रा जागोन बा आलफाना जागोन थारमाने बिथांमोनहाबो मोनसे कन्सेन्सास लेभेलाव सफैबायमोन आरो थारमाने सावरायनायनि थाखाय बा बिथांमोना एकर्ड जागोयोब्ला जोंनि जा सेकेन्ड नाम्बाराव एकर्ड जागोन बियो माने बिराद डिले जानो हागौ गोबावबो जानो हागौ आरो जायोब्लाबो जाखांनायनि उनाव जोंनियाव जेबो फैनाय नङा बेहाय माने मोनब्रै जिल्लायानो थानोबो हागौ पावारा एसे बारायनो हागौ माने माबा मोनसे नङा मोनसेफोर एसे जोंनि डिमान्डखौ फुलफिल खालामनानै बिथांमोनहा जोंखौ बन्द खालामनानै दोननाय जागौमोन आरो बेबायदि जागौमोन होमबा जोङो बिराद साननो गोनां जादोंमोन होमबा जोंहा जोंनि बेसेबांबा बुरजा मानसिखौ जों खोमानानै लाखांबाय दावहानि नामाव हारिनि नामाव आरो बेहाय होमबा जों बेसेबांबा बुरजा जेसेबां मानसि दंमोन नोंसोर गासिबो थैजोबथोंसै जेबो नंथ'ला होमबाबो जोङो एकर्डखौ साइन खालामनो हाथ'ला नङाबा बिदि होननानै बुथारजोबनानै जोंहा माने खालामनाय जागौमोन आरो बेल' नङा जोंहा नोंखायनो माने बे एकर्डआ माने बड'लेण्ड जाथ'आ होनब्लाबो खालामगोन जादों खिन्थु जोङो बेहाय हाखु दाखु ओरैनो खालामदों नङा बेहाय गोबां जिनिसखौ नायदों बेहाय जों नुनो मोन्दों माने बर'निबो बिराद बे समाव दावराव जादों माने नब कुमार